आच्छा गिबियावनो आङो नोंसिनि मिडियानि थ्रुयै आंनि मोजां मोननाय हामलायनायखौ बयनोबो फुटबल मोजां मोनग्रासिम बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै सेमि फाइनाल जानो गोनां जोंनि डिमा हासाव भार्सेस लाइ मिज'राम बेनि गेजेराव जागोन मोनाबिलिनि 6:15 मिनिटाव। दा जोङो सिगांनिफ्राय साबसिन प्रिपेरेसन खालामदों मानोबा जोङो दाख्लै एसे दुखु मोनदों हाजार हाजार पाब्लिकफ्रा फैनानै थांफिन गोनां जानांदों आरोखि बे बधय जोंनि बे गेलारि गैयिनि थाखाय। दा जोङो ओरैहाय सोनाबहा आरो ओरै सानजाहा मोनसे स्टेप बारायबावबाय। आं सानो दिनैनि बेलायाव आरोखि एसेबां उसुबिदा जानाय नङा पाब्लिकफ्रा फैनानै निस्सय जिरायनो मोनगोन आरो। बेसेबांसो थावजेन मानसि जिरायनायनि केपासिटि खालामदों नोंथांमोनहा? बाहाय जोङो दा नायोबा जोङो 8,000सो मानसि जानायनि केपासिटि दं आरोखि मेक्सिमाम। औ गाहायनि सियारखौ बनानै ओरैनो 8-9 हाजारनि गेजेराव जोङो बिदि एस्टिमेट खालामदों आरो। फाइनाल गेलेनाया माब्ला जागोन आरो सोर सोरनि गेलेनाया जाहैगोन आरो ओरैनोथ' फाइनाल गेलेनाया जों बुंनो हाया। ओरैनो टेस्ट थारिखआव अक्ट'बरनि टेस्ट थारिखआव जोंहा खाथालगुरिनि साइ सेन्टाराव जागोन आरो बे फाइनाल गेलेनाया दिनैनि सेमि फाइनालाव जाय उइनार नैबे बि ग्रुपनि उइनार आरो जानो गोनां डिमाकुसियाव बेबो दिनै सेमि फाइनाल जागोन। बेनियाव सोर उइनार जायो बेनि गेजेराव फाइनाल गेलेनाया जागोन आरो। आलासिखौ जों ओरैनो खोनानो मोन्दों जोंनो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार श्री हेमन्त बिश्व शर्मा फैगोन होननानै जों खोनानो मोन्दों आरोखि। रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो सानो जुदि फुटबला मोनसे हार्ट मानसिफोरनि थाखाय गोसोआव? रायजो राजासिम मोनसे खावलायनाय जोंनि बर' हिसाबै बुंबाय आङो जोङो फुटबलखौ मोजां मोनग्रा आरो जोङो जन्मनिफ्रायनो गेलेयो फुटबलखौ उन्दैनिफ्रायनो गेलेयो। बेनिखायनो आङो डिस्ट्रिक्ट लेभेल अर्गानाइजेसन कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आं बयखौबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैयो आरो बे खेलाखौ जाहाथे मोजां अनुभब खालामनो थाखाय लैहोर लैहोर जाहाथे जोंनि बे खेलायाव नुजाफैयो बेनि थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ सार। हेल' बड'लेण्ड होनग्रोबाय आङो। जोंनि बड'लेण्डआव जाहाथे बे ISPL फार्स्ट गिबि खेबनि जानाया साक्सेसफुल जानो थांगासिनो दङ। दिनैहाय सेमि फाइनाल जागोन जोंनियावहाय। नोंथांमोन सोंनाय बायदि आङो खावलायनो सानदों दिनैनि गेलेनाया डिमा हासाव अट'नमास काउन्सिल आरो लाइ अट'नमास काउन्सिल मिज'रामनि गेजेराव जागोन। नोंथांमोना एसे आगोलाव सोंखांबाय आंबो नुबाय डिमा हासावआव सासे ISL प्लेयार आरो दा I लिगआव बिथाङा दंबाय थायो बावरिं बड'सा। बेखौ बयबो आसामाव बा भारतआवनो मिथियो आरोखि। दाबो बे गथ'आ जुनियर लेभेलावनो दंबाय थायो। दा डिमा हासाव बे दङ बेयो मोननै खेलायावहाय लिगआवहाय बे मेन अफ दा मेच मोनखांबाय। निस्सय आसा खालामो आरो बे जाहैबाय डिमा हासावआ जोंनि बर' फोलेरनिनो थैनि सोमोन्दो थानाय मोनसे जाथि आरोखि। नंखायनो आं खावलायगोन डिमा हासावखौथ' सापर्ट खालामनानै बांसिन रायजो राजाया फैगोन आरोखि आंनि मिथिनायाव आरोखि। खारन जोंनि थैनि सोमोन्दो दं बिथांमोना आरो टीम हिसाबैबो बिथांमोना लिग चेम्पियन ए ग्रुपआव आरोखि। आरो मोनसेया जाहैबाय लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'राम। बेखौबो बयबो दा मिथिबाय मिडियानि गेजेरजोंहाय अपेनिं मेच गेलेदों बड'लेण्डजोंहाय। नारा नाथा जुजिनायनि गेजेरजों बिथांमोना गल सोगोनानै बड'लेण्डआ खुनुरुखुम बाहाबैसो द्र' खालामनो हादों आरोखि। दा जों आसा खालामनो हायो दिनैनि मेचआ ओरैबायदि एक्साइटिं जागोन आरोखि ओरैबायदि गोख्रों जागोन बे गेलेनाया दिनैनि गेलेनाया। नंखायनो आङो खावलायगोन रायजो राजाखौ मिथिखाबायब्लाबो खावलायगोन आङो केडेसिनि आफादगिरि जानानै खुंफुंग्रा आफादनि सासे सोद्रोमा जानानै जाहाथे बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै सिगाङाव जे फैदोंमोन लिग मेचआवहाय बिनिफ्राय बांसिनै फैनानै जाहाथे सापर्ट खालामनानै जों जे फुटबलखौ मोजां मोनो क'क्राझारहा BTC बर'फ्रा ट्राइबेलफ्रा बेखौ जाहाथे बिथांमोना दिन्थिफुं होफैसिननानै बांसिनै जाहाथे मदद होनानै गेलेनायखौ जाय गेलेगोन टीम मोननैनि टीम बेखौ सापर्ट होनानै जाहाथे बिथांमोनखौ उत्साह होफैयो आरोखि। आं बेखौ खावलायबाय आरो आसा खालामदों बांद्राय बुंनांगौ गैया जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौहाय आरोखि। खारन बाय बार्थ बादि जोंनि ओनसोलनि ट्राइबेलफ्रा बर'फ्रा फुटबलखौ गेलेखायो मोजां मोनखायो। जोङो गामि गामि थांनानै केम्पिं खालायाखै फैदो होननानै नायनांगौनां खालायाखै। नाथाय नोंथांमोना नुबाय बाहाय रोजा रोजा सुबुङा दाख्लैनि जाजेननायनिफ्रायनो सुबुंनि बाना जागासिनो दं आरोखि। आसा खालामो दिनै बिनिफ्राय बांसिन बाना जागोन आरो जोंखौ सापर्ट खालामगोन आरो इयुनावहाय जोंनि गार्जेनफोरखौ आं खावलायगोन जोंनि गथ'फ्रा गेलेखायोखा ओमफ्राय नाथाय गेलेनाया ओरैबायदि मानसिफ्रा फुटबल गेलेयो ओरैबायदि गरिब मानसिया फुटबल गेलेयो बिथांमोननो सापर्ट नांगौ आरोखि। बे सापर्टखौ जाहाथे जोंनि सापर्ट होनो हानाय मानसिफ्रा होयो गार्जेनफ्रा होयो सापर्ट खालायो बे गेलेगिरि बिथांमोनखौ। बेबायदि सापर्ट खालायोबा जोंनियावथ' गोबां इन्टारनेसनेल प्लेयार दंखायोखा आरो बिनिफ्राय साबसिन जाहाथे प्लेयार ओंखारबावो आं बेखौ खावलायबाय आरोखि।